खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायलायबाय लोगोफोर थ' दायो जोङो नै दङ एकदमबारे हाजो खाथियाव आरोना ओरैजाय जाहैबाय नागा हाजो ओमफ्राय नैबेजा थांबाथाय नागा गामि मोनलांबाय ओरै नागालेण्ड एक्चुअलि जोङो दायो थांगासिनो दङ नागालेण्डआवनो थ' जोङो नागालेण्डआव मानि थाखाय थांगासिनो दङ बेखौ नोंथांमोननो दा खोन्थानोसै थ' दायो थांबाय थानोसै नोंथांमोननो एसे दिन्थिलांसै लामाखौ नायलांबाय थादो लोगोफोर फाइनालि जोङो दायो सफैबाय नै नागा गामि बेयो जाहैबाय लिफियान जोङो दायो लिफियान बस्ति सफैबाय आरोना नै राइट साइडआव ओरैबायदि मोजांखा चार्चआ जोबोद गिदिरखा वाव बरियाथार नै दायो जोङो बेनिफ्राय राइट साइडआव थांसै ओमफ्राय लेफ्ट साइडआव थांबाथाय दैयां दैमाखौ मोनहैबाय हेंगिं ब्रिजआ दायो जोङो ओरै थांसै आरो स' दायो जोङो नै मोनसे गामि बारलायबाय आरो बेनिफ्राय मोनसे सुरु जालायबाय आरोना नैबेजाय लेफ्ट साइडआव जाहैबाय नागालेण्ड ओरैजाय राइट साइडआव जाहैबाय आसाम दायो नै जोङो आरो मोनसे गामि मोनलायबाय नागा गामि ओमफ्राय दायो माने मा जाहैबाय खोथाया भिडिअखौनो बानायनो हाया मोजाङै दिन्थिलांनो सानदोंमोन आङो लामाया ओरैबायदि गाज्रि माने नैबे खन्द'आवलाय एसे मोजां दङ बुस्थुआ माने आसाम नागालेण्ड बर्डारनि लामा जाहैबाय नालाय बे लामायानो सिमना बेखायनो माने लामाखौ बानाया बिराद गाज्रि माने लामाया बेखायनो भिडिअखौनो बानायनायाखै मोजाङै दिन्थिलांनो नागिरदोंमोन आङो दायो जोङो थिनालिमोन सफैलायबाय राइट साइडआव थांबाथाय डिमापुर ओमफ्राय जों दायो लेफ्ट साइडआव थांसिगोन आरोना जायखौ लांसै अल रालान भिलेज बे गामियाव थांगासिनो दं दायो स' लोगोफोर दायो जोङो अल रालान भिलेजनि गेटजों हाबबोबाय ओमफ्राय बारा गोजान गैला लोगोनि न'आ ससे थांबावबानो मोनबाय आरो ओरैबायदि मोजांखाना नै ओमफ्राय नै बेखौ सिनायखिनाय जायाखैना बिथांनि मुङा जाहैबाय टरमेन जों सानैजों फैदों दायो थांनानै दिन्थिनोसै नोंथांमोननो मानि थाखाय फैनाय जादोंमोन बे हाबाफारिखौ दिन्थिनोसै आरो नोंथांमोननो लोगोफोर फाइनालि नै दायो जों हाबफैबाय बेनिफ्राय न' मोनलांबाय आरोना फुरा गामिखौ नोंथांमोननो दिन्थिलांसै आङो नायलांबाय थादो फाइनालि दायो जोङो सफैबाय ओमफ्राय नैबेजाय न'आ बेनो आरोना बिसानिया ओमफ्राय थारमाने दायो माबा मोनसे प्रे खालामगासिनो दं खोमा दायो लोगोखौ नेथ'नोसै जोङो हाबलांनोसै बोरैबा उसुबिदा नांबाय ओमफ्राय नै बेयाव दंथ'यो आरो जों बाइक साइक पार्किं खालामबाय दायो आरो लोगोफोर बेवहाय मानि थाखाय फैदों बेखौथ' नोंथांमोननो खोन्थानाय जायाखिसै एक्चुअलि आङो जेराव दंफैयो बेखौथ' नोंथांमोननो खोन्थाखाबाय अब्लाबो खोन्थाबावबाय आङो दायो दंफैयो अल रालां भिलेजाव बेयो लथा गामि आरो मोनसे बेवहाय आंनि लोगो सासे दङ बे लोगोनि फिसाज्लानि जानायनि बार्थडे दं आरो बे बार्थडेखौ जानो थाखायनो माने ओरैबायदि आंखौ माने लेंबाय थादों दिनै मास मोनसे सिगांनिफ्रायनो बे लोगोआ माने आंखौ कन्टेक्ट खालामनानै बुंबाय थादों ओमफ्राय वाट्सआपआव माने इनभाइटेसन लेटारखौ हरना दोनबाय थादों आरो ओमफ्राय मैयाबो ओरैबायदि फन खालामदों आं खनसे हमनानै उनावहाय हमग्लायासै आङो माने थांगोन बुंबावो माने बियो मानिया आरो फैनाय नङा खोमा साननानै माने खनले फन खालामबाय थादों आरो ओमफ्राय दहाय फुङावबो खनथाम खनब्रै खालामबाय ओमफ्राय आं खननै खोथा बुंबाय थादों थांगोन होननानै होमबाबो माने खालामनो सोंबाय थादों थ' बेखायनो फैनो गोनां जाबाय एक्चुअलि जोङो दायो सफैनानै दंफैखायो नोंथांमोना मिथिखाबायानो दा दसेना हाबलांसै हाबनानै बे लोगोनि लेंनायखौबो रैखा खालामनानै दिनै फैबाय आरो आं बेवहाय ओमफ्राय नोंथांमोननो गामिखौ मोजाङै दिन्थिनो नागिरदोंमोन नाथाय हायाखिसै थ' नोंथांमोननो दिनै दिन्थिनोसै आरो बोरै एसे फार्स्ट टाइम फैदों आंबो नागा लोगोनि फिसाज्लानि बार्थडे जानो थाखाय
जोङो माने सफैनाया एसे लेट जाबाय आरो ना केक हानायखौ लोगो मोनफैयाखिसै बेयो आंखौ बुंहरबाय थादोंमोन थिनसेयावनो फै होननानै होमबाबो हास्लाबाखिसै आङो ओमफ्राय ग्रोबनो माने जानाय टाइमाव लोगो मोनफैबाय ओमफ्राय दा रायजोफ्रा जागासिनो दं आरो जों दसे गोबाव जिरायबाय जिरायनानै जोङो ओमफ्राय सानबाय एसे गामि नायदिंसै होननानै आंथ' सिगां फैखांबाय अब्लाबो नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै होननानै फैबाय आरो दा थांना नोंथांमोननो मोनसे एटिएम दिन्थिहैनो जाय एटिएमाव माने जोंनि आसामनिफ्रायबो बुहुत मानसि फैनानै बेयाव लांफैयो आरो फैसाखौ आरो बेखौ एसे नोंथांमोननो दिन्थिनो सानबाय ओमफ्राय दखानबो मोननै मोनथाम दङ दिन्थिनोसै आरो बेखौ बाट खालामबाय थानो जिरायबाय थानो बाबाय बिसोरो ओंखाम जाखांगौ माने रायजोफ्रा जों फैबाय आरो नोंथांमोननो बेखौनो एसे दिन्थिफैबाय आरो बेरायग्लांनाय जाबाय आरो ओरैनो फारसे दायो थांनानै जिरायहैफिनसै नङाबा अबेबा थांबाय सानलायगोन हाथेराखै सानलायगोन दा थांनानै दसे जिरायनानै थाहैबावनोसै ओमफ्राय बिसिबां थाब हगार हरो थाब थांनो नाजानोसै नोंथ' थाब थांनो होनबाय थादोंमोन गाव र' होनगासिनो दङ ओंखामखौबो जाहोबावाखिसै जोङो थाथ' होननानै आरो ओमफ्राय गथ'खौ दिन्थिनो सानदोंमोन आङो ओमफ्राय बै प्रे खालामबाय थानाय समावनो जों जेब्ला सफैदोंमोन ना प्रे खालामबाय थादोंमोन बे समावनो माने गथ'आ उन्दुलांबाय प्रे खालामनायावनो ओंखायनो दिन्थिनो हायाखिसै दा सिखारोबा खनसे दिन्थिनोसै आरो नोंथांमोननोबो लोगोनि गथ'खौ ओमफ्राय लोगोखौबो लोगोनि बिसिखौबो दिन्थिनो नाजानोसै